बिशालनि मा जायो? बिशालनि आंनि लोगोखौ सोरबा बिदि डिस्टार्ब खालामबा आं बेखौ नायनानै थानो हाया। फिल्म डायलग होदों माथो। बे फिल्म डायलग नङा मिथिबाय। ओरैनो फालतु खामानि दामानि गैयालासिनो मालाय सेंग्राखौ डिस्टार्ब खालामनो नोंहा जेबो मोन्थाय गैया ना सोरनिबा जाना लाखादों नामा? मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर, कार्बि आंलंनि बिगोमा मानसिफोरा जोंनि बर' हारिखौ बड'लेण्डआवहाय थानो हरदों एबा कार्बि आंलंआव जायगा होआखै, होखारदों आरोना कार्बि आंलंनिफ्राय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। जोंनि बर' हारिफोरा मानो आलाय सिलाय जाखो, गुबुनजों नेवसिजानाय, गुबुनजों होखारजानाय, जेरावबो थाय जायगा गैयै बायदि कार्बि आंलंनिफ्राय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ मानो कार्बि आंलंनिफ्राय होखारखो। जेब्ला बिसोर बुङो कार्बि आंलंआ मोनसे लेन्ड, नोंसोरनि जायगा बड'लेण्ड नङा बियो, नोंसोरनि जायगायाव नोंसोर थां, जोंनि कार्बि आंलं थायाव जों थागोन होननानै बे बाथ्राखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों एबा कार्बि आंलंनि मानसिफोरा बर'खौ होखारनायखौ जोङो भिडिअनि गेजेरजों गोबां गोसारनाय नुनो मोन्दों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे। थ' बिदिब्ला जोङो मोननै आपडेटनि सायाव भिडिअखौ नायलांनोसै। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जोंनि बर'फोरखौ जे कार्बि आंलंनिफोरा होखारगासिनो, जे जोंनि जोंनि लेन्ड जायगायाव बर'फोरा थाय मोना, जायगा गैया। बड'लेण्डआव नोंसोर बड'लेण्डआव थां, जोंनिया कार्बि आंलं माने बेयाव लेन्ड मोननाय, बेयाव बर'फोरा जायगा गैया होननानै होखारगासिनो। माने बुंनो हाला आरोना, बर'फोरा जेथिंबो जायगा गैया नामा, जेथिंबो नेवसिजानाय, जेथिंबो होखारजानाय। बे भिडिअखौ नुनानै जोबोद गाज्रि मोनदों। बर'फोरा जेथिंबो जायगा गैया, सोरजोंबा बुथार जाजानाय, सोरजोंबा होखार जाजानाय, माने नुनानै जोबोद दुखु मोनो आरोना। दा कार्बि आंलंनिफ्रायबो माने बर'फोरखौ बोरै होखारनो हाखो, ना बैफोर जायगाया गासिबो कार्बि आंलंनि थाय गोजामोन, बर'फोरनि जेबो गैयामोन नामा, बेयाव थानो हानाय जेबो मोन्थाय गैया नामा? ओरैबायदि होखारदों आरोना बर'फोरखौ, नुनानै आं गाज्रि मोनदों। माने बेफोरबायदिया जोंनि बर' हारियाव मानो जाबाय थायो आरोना, खनले खनले सोरजोंबा होखार जाजानाय। बर' हारिखौ जोबोद मुगैबाय गुबुन हारिफोरा। भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना, आङो होलांगासिनो। मोनसे भिडिअआ जोबोद गोसारगासिनो फेसबुकनि गेजेरजों। भिडिअखौ नायलांबाय था, आङो होगासिनो क्लिपखौ। नायनानै जोबोद दुखु मोनदों। दा नोंथांमोना बुंहरदो बेफोरखौ जोंनि गेदेर गेदेर बिटिआरनि सरकारफोरा, दैदेनगिरिफोरा मा नायनानै थाखो। मानो होनबा गासैजोंबो मुगैजाजानाय, गासैजोंबो नेवसि जाजानाय, बेखौ नुनानै दुखु मोनदों आरोना। सोरजोंबा बुथार जाजानाय जोंनि बर' सिख्लाफोर नेवसि जानाय। नायलांबाय थादो भिडिअखौ, आं ससेखौ होग्रोनोसै। आरो आं बुंलायलाया जेबो, गोबां बाथ्रा बुंगोन सानदों, नाथाय जों बुंबा बेफोरबायदिया जानाय नङा। बेफोरखौ गेदेर गेदेर दैदेनगिरि बिटिआरनि सरकारफोरा खुगाखौ बेखेवनांगोन, अब्लासो बेफोरबायदि खामानियाबो जाफुंगोन आरोना। दा नायलांबाय थादो भिडिअखौ, आं होलांगासिनो। बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो मानि थाखाय कार्बि मानसिफोरा जोंनि बर'खौ होखारदों आरोना। नायलांदो।
लायोबा ओमफ्राय नों सोरनि मा जायो? बिशालनि आंनि लोगोखौ सोरबा बिदि डिस्टार्ब खालामबा आं बेखौ नायनानै थानो हाया। फिल्म डायलग होदों माथो। बे फिल्म डायलग नङा मिथिबाय। ओरैनो फालतु खामानि दामानि गैयालासिनो मालाय सेंग्राखौ डिस्टार्ब खालामनो नोंहा जेबो मोन्थाय गैया। ना सोरनिबा जाना लाखादों नामा? लायोबा लायो आं बेखौ लोगो हिसाबैसो एदावहरदों। सोरनि लोगो? सोर नन्दिरा मोनलाय ओमफ्राय? नों दासो बुंदों नन्दिरानि लोगो आरो सोर नन्दिरा? अबे स्कुलनि? बे माहानि अबे स्कुलनि बेखौ सोंनानै नोंहा जेबो लाब गैला। दायो खोन्थाबायना नोङो मन्दिराखौ सिनाया होननानै अबेनि होननानै। ओमफ्राय आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, बिशालखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामबाय थानाङा। ओमफ्राय नों सोरनि मा जायो? बिशालनि आंनि लोगोखौ सोरबा बिदि डिस्टार्ब खालामबा आं बेखौ नायनानै थानो हाया। फिल्म डायलग होदों माथो। बे फिल्म डायलग नङा मिथिबाय। ओरैनो फालतु खामानि दामानि गैयालासिनो मालाय सेंग्राखौ डिस्टार्ब खालामनो नोंहा जेबो मोन्थाय गैया। ना सोरनिबा जाना लाखादों नामा? लायोबा लायो आं बेखौ लोगो हिसाबैसो एदावहरदों। ओमफ्राय नों सोरनि मा जायो? सोरनि लोगो? सोर नन्दिरा मोनलाय ओमफ्राय? नों दासो बुंदों नन्दिरानि लोगो आरो सोर नन्दिरा? अबे स्कुलनि? बे माहानि अबे स्कुलनि बेखौ सोंनानै नोंहा जेबो लाब गैला। दायो खोन्थाबायना नोङो मन्दिराखौ सिनाया होननानै अबेनि होननानै। ओमफ्राय आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, बिशालखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामबाय थानाङा। ओमफ्राय नों सोरनि मा जायो? बिशालनि आंनि लोगोखौ सोरबा बिदि डिस्टार्ब खालामबा आं बेखौ नायनानै थानो हाया। फिल्म डायलग होदों माथो। बे फिल्म डायलग नङा मिथिबाय। ओरैनो फालतु खामानि दामानि गैयालासिनो मालाय सेंग्राखौ डिस्टार्ब खालामनो नोंहा जेबो मोन्थाय गैया। ना सोरनिबा जाना लाखादों नामा? लायोबा लायो आं बेखौ लोगो हिसाबैसो एदावहरदों। ओमफ्राय नों सोरनि मा जायो? अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना। जाखिनि बुंनांगौ आं बुंखाजोब्बाय। मानो होनबा बुजि मोनला आरोना मानि थाखाय होखारो मायो बेफोरखौ जोङो सिगांनिफ्रायनो नुबोनाय। बर' जाथिफोरखौ गुबुन हारिया जोबोद नेवसिखायो। जोंनि बर' हारियासो गुबुन हारिखौ जेबो नेवसिया। जोंनि बर' हारिनि समाजाव सोरबा सासे गुबुन जाथिया जोंनि बड'लेण्डआव फैनानै माबा मोनसे देखायोबा गावनि टेलेन्टखौ देखायोबा जोंना बेखौ फेमासावसो खालामलाङो आरोना। जोंनि बर' हारिफोरा गासैखौबो अननाय दोङो, नाथाय गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ मिन्थिया आरोना, मानो अना माबाया जोबोद नेवसियो। दा बेनोसै, जोंबो मा बुंबावनो आरो बेखिनियानोसै आरोना। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान, दिनैनि आपडेटआ जास्ट नर्मेल जाबाय आरोना, जेबो माबा आपडेट नङा। नोंथांमोना जेबो माबानो नांला। जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ हाजारसे सेयार खालाम। अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। सान्दुं गोसाथार लोगोफोर, दुब्लियाव फैनासो भिडिअखौ बानायदों। दा बाय बाय।